बियो बेंटल ओरै थांबाय सोनाबहा ओरै माने काजलगावनिफ्राय फैदों दायो आं मोनसे ब्लग खालामनो थाखाय सानबाय जाहैबाय मबाइल दखान बे जाहैबाय बेंटलनि मबाइल दखान ओरै लामानि साहाजों बेंकनि सानजा जायो आरो ओमफ्राय एयारटेल रिसार्जबो सोयो ओमफ्राय डिसिलार मोनो ओमफ्राय सेल्फि स्टिक मोनो रिसार्ज सोयो मबाइल कभार मोनो मबाइल मोनो बायदि रोखोमनि बिदिनो ब्लग बायदिसिना स्पेक मोनजोबो आरो बेफोर बुस्थुखौ लांफैनो गोसो दङब्ला नांगौ जायोब्ला लांफैदो मबाइल मोनो ओमफ्राय रिसार्जबो सोयो ओमफ्राय डिसिलार मोनो बेबायदि आरो खय मास जाखो बे दखानावहाय बेयाव फैनाया बोसोरनैयानो जाबायना खालामदो नेदा मा फाननाय जायो अननानै खोन्थानो हागोन नामा हा मा फाननाय जायो खोन्थानो हागोन नामा गासिबो दं मबाइल दं बन्द' खालामबायदो गासिबो मबाइलनि बुस्थु रिसार्जबो सोयोना रिसार्जबो सोयो गोबां रोखोमनि बेसादफोर दङ नै नोंथांमोना इलेक्ट्रनिक बुस्थुफोर गोबांथार मुवा बेसादफोर मोननो हायो बेलायनो आइफन मोनो स्पिकार मोनो माबि मोनो ओमफ्राय जेखुनु डिसिलार सोनाङा रायलायनाया दं खालि डाटा पेक एसे सोदो नांगौ एबा 20 थाखा 60 थाखा बे फट'ला मोनो ओमफ्राय ओरैहाय टर्च लाइट बायदिसिना अनेकथा नै थाम्फै बुथारग्रा बल माबा मोननाय जायो आरो बे दखाना जाहैबाय बेंटलावहायनो मोननो दङ आरो बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल साइ दखान मबाइल दखान ओमफ्राय इलेक्ट्रनिक बुस्थु गोबां बुस्थु मोननाय जायो आरो फैनानैहाय लांफैनो हागोन नोंथांमोना गोसो जायोब्ला नांगौ जायोब्ला माने लांफैनो हागोन आरो मासे बिदिब्ला माने भिडिअखौ मोजां नुदोंब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइकबो खालामदो आरो कमेन्टबो खालामदो आरो होमबासो जाहाथे माने गोदान भिडिअ आङो लाबोनो हायो थेंक इउ